समनि रादाब नागिरि नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि सदर काजलगाव बे काजलगावनिनो नैबे आंनि उनथिं थानाय नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज बे कलेजनि फरायसाफोरा मोनद' जौगा हारिनो एसटि होनो थाखाय आसाम केबिनेटआ थिरांथा लानायनि हेंथायै गोख्रोङै बिथांमोना सोमावसारदों दा बे सोमावसारनाय फरायसाफोरनिफ्राय जोङो मिथिना लानो नाजागोन बै जों बे फरायसाफोरा मा बुङो मिथिनानै लानि एसटि होनो बिथांखि दा बेनि हेंथायै ट्राइबेलनि माखासे आफादखौ नोंथांमोनाबो बेनि हेंथायै सोमावसारनाय लादों मा फोरमायगोन दा जोङो जोंनि इउएन ब्रह्म कलेज काजलगाव इउनिट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों गासिबो फरायसालिमा इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै हाबाफारि धरना हाबाफारि लाबोयै दिनै जोंबो जोंनि फरायसालिमायाव बे मोनद' हारिनो आसाम सरकारा एसटि होनो नागिरनायनि हेंथायै जों बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे धरनानि गेजेरजों जोंबो बेखौ फोरमायनो सानदों मोनद' हारिनो एसटि होनायाव जों लाइमोनफोरनिफ्राय 100% हेंथा दं आरो जोंहा बर' हिसाबै बिसोर एसटि मोनोब्ला जोंहा गोबां खहा दं बेफोरबायदि जाहोननि थाखाय जोङो बिसोरखौ माब्लाबाबो एसटि जाहोनो हाया जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे लोरबांथिखौ नुनो मोनदों बै दैदेनगिरिफ्रा जाबायदि बाथ्रा बुंनांगौमोन बेखौ बुंनाय नुनो मोनाखै दा बिसोरो गावसोर जाखांनानै लोंखांनानै गावसोर बैसो जानानै थैलांगोन नाथाय भुगिनांगोन जों लाइमोनफ्रासो बेनिखायनो जों लाइमोनफ्रानो ओंखारनांगोन जों लाइमोनफ्रानो जुजिनांगोन जों जेनेरेसन जेन जिफ्रा ओंखाराब्ला दिनै जेन जिफ्रा सोमावसाराब्ला जेबो राहाखौनो नुहुरला जोंनि थाखाय दैदेनगिरि लिडारफ्रा बाथ्रा बुंनाय नुनो मोनाखै बे माखासे जोंनि थाखाय आनफरचुनेट जाय लिडारफोरखौ जोंनि ट्राइबेल रायजो राजाफ्रा दैखांहरदोंमोन हारिनि बाथ्रा बुंनो ट्राइबेल माहारिनि बाथ्रा बुंनो नाथाय बेफोरखौ नुनो मोनाखै बेफोर जोंनि थाखाय आनफरचुनेट दिनै आसाम केबिनेटआव बिपिएफनि सासे मन्त्रि दङ दा बिथांमोनखौ नोंथांमोना हारि हिसाबै बिथांमोनाबो ट्राइबेल माहारिनिनो मानसि जोंनि बर' हारिनिनो मानसि नाथाय बिथांमोननिफ्राय जिबायदि एक्सपेक्टेसन खालामदोंमोन बेखौ नुनो मोनाखै बे मोनसे जोंनि थाखाय आनफरचुनेट होननानै बुंनांगोन मानोना बिथांमोनाव बर' हारिनि थै दंना गैया ट्राइबेल माहारिनि थै दंना गैया बे मोनसे कुइसन जानानै थाबाय सानै एमपि दङ बिथां सानै एमपिनि माने मावनांगौ खामानियाथ' दङ बे आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै रिकमेन्डेसन हरनानै सेन्ट्रेलाव थाङोब्ला बेयाव पार्लियामेन्टआव डिबेट जागोन बे डिबेटआव बिथांमोननि माखासे मावनांगौ खामानि दङ मिजिंथियो बिथांमोना बै डिबेटआव बाहागो लानानै ट्राइबेलफोरनि फेभाराव बाथ्रा बुंनानै गोख्रोङै हेंथा होगोन होननानै बेखौ मिजिंथिबाय मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै दिनै कलेज काजलगावनि फरायसा हिसाबै मा फोरमायगोन जोङो दिनैहाय बेवहाय खुद्रि साननानै बेखौनो फोरमायनो सानदों जोङो बे मोनद' हारिनि एसटि होनायखौ जों गनायना लानो हाया मानि थाखाय बियो जोंनि थाखाय गनायथाव नङा जोंहानो बेयाव बिराद खहा दङ मोनसे टाइमावहाय एसटिफोरखौहाय बेलेग हारिफ्रा मुगैयोसोमोन दिनै मानो बिसोरनो एसटि नांगौ जोङो बेनि थाखायनो दिनैहाय खुद्रि सारदों जों बे खोथाखौ मानिनानै लानो हाया आरो जोङो नांबाय थागोन आरो नांलांबाय थागोन मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय आसाम केबिनेटआ थिरांथा लाबाय अदेबानि बिथांमोना मिरुसिम रेकमेन्डेसन हरनो थाखाय थियारिसै बे बिथिङाव दिनै एस ए फरायसा हिसाबै नोंथांमोनाबो जोङो जोंनि नांनाया थांबाय थागोन कन्टिनिउलि जोंनि नांनाया जोंनि थैनाय थांनायजोंबो जों जुजिगोन जोंनि जिउआव ट्राइबेल हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो कलेज इउनिभारसिटियाव जों ट्राइबेल हिसाबै एडमिसन लानायाव मोननाय नङा जोंनि इयुन जेनेरेसन बा खोमसि लामाजों आगान सुरनांनायनि मोनसे लामाखौ जों लानो हागौ बिनि थाखायनो जों खौसेयै दिनै बर' फरायसाफोरखौ लानानै सोमावसारदों आरो बेनि बागैबो गुबुन मोनसे हाबाफारि लाबावगोन जोङो बिदि जुदि आसाम सरकार आरो भारत सरकारा मानियाब्ला जोंनि सोमावसारनायखौ कन्टिनिउलि थांबाय थागोन एसेनोसै जों नुनो मोनो
बयबो जातिनि थाखाय बाथ्रा बुंनानै जेला पार्टियाव जिरायहोयो बेनि उल्था मावनायखौनो बेबायदि दैदेनगिरिफोरखौ मा खालामनो सानदों बिथांमोनखौ जों खावलायगोन जों फरायसा जानानै बेखौ खावलायगोन जों रावनि पार्टिनि जों एगेन्स्ट नङा जोङो मोनफ्रोमबो पार्टिजों मिलायनानै थानो लुबैयो मानो होनबा बर' हारिया मिलायलायनानै थाग्रा मोनसे जाथि बयजोंबो गोरोबलायनानै थाग्रा बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैयो बेल' मोनसे हारि हिसाबै बिथांमोना खामानिखौ मोजां मावनांगौ आरो बिथांमोना दिनैनि आसाम एसेम्बलियाव मोजां रल लानांगौ जों बेखौ हास्थायो आरो इयुन समाव जों बिथांमोनखौ खावलायलांबाय थागोन जोंनि सोमावसारनायखौ जोंबो आवगायहोबाय थागोन एसेनोसै